दा नैबे सिमलाबारि आरो चन्द्रपुर जायगायावहाय संकस दैया लोमदों बे सोमोन्दै नोंथांमोना डिपार्टमेन्टनि जानानै मा बुङो? दा जोंहाथ' मा बुंनो बुंनांगौआ दा जेनेबा दैया देरबोनानै हजों खर'आव भुटानाव हानानै दैया देरबोनानै दा नैबे सिमलाबारि सावथाल बस्तियावहाय बान्दोआ बायलांबाय माथावरिया बे माथावरि बायनानै दा सुरेन्द्रपुर आरो ओरैहाय कक्सागुरि दुगजागुरि ओरै गामियाव हाबहैलाजोब्बाय बर'फोरनावबो गामियाव न'आव लोमगासिनो दं आरो नैबे सिमलाबारियावबो सावथालफोरनावबोथ' हाबजोबखाबाय मोसौ मोसा बिसिनि बान्दो सायावसो दङ दा आरो दैया बारायगासिनो दङ जे दा बोहैलांगासिनो दं आरो गामिजों हाबलांगासिनो दं बारायगासिनो दं दैया दा बे माथावरिया जुदि बायामोनब्ला बियो माने होथेनाय बादि थाबाय थायोमोनब्ला लोमहैनाय नङामोन दाथ' हाबगासिनो दङ गामियाव माथावरिया एस्टिमेट जादों होननानै खोनादोंमोन माथावरि ओमफ्राय एस्टिमेटआ बेसे गोलावसिन जाया एस्टिमेटआथ' बेयो फिसिंसो जादों माथावरि दा फिसिंआ बिनि एसे डाउनावसो दाथ' बे बायाखै मावनाया 200 बेसेबांमोनलाय बियो 200 मिटार जादों बे फिसिंसो खिन्थु माथावरि नङा माथावरि सेरावहाय गिसिखालांनायाव बेहाय फिसिं जादों दा बियो बिसिम सौहाफैयाखै आरो दा बिनि राहानि थाखाय सरकारनावहाय माबा मोनसे बुंनो गोसो दं नामा? सरकारा जोंथ' डिपार्टमेन्टनिसो मानसि जों WR होनना बुङो वाटार रिसर्स डिपार्टमेन्ट गसाइगाव साब डिभिसन ओमफ्राय जोङो दा नायनानै जोंहा जे माने जे एरियायाव इर'सन जायो एबा बान्दो बायो बेखौहाय जोङो माने रिपर्ट हरदो अफिसाव अफिसनिफ्राय ओरै थाङो डिभिसनाव डिभिसननिफ्राय बिदि इन्जिनियारफ्रासो बेखौ मावनो हायो आरो दा नोंथांमोननि बादिबा दैया देरबोगासिनो दं ना राननाय दैया देरबोगासिनो दं बारायगासिनो दं दाथ' टाइमा खैजा जाखो गिख्रंथाव जानो हागौ दाथ' मथा-मथि जोंनि डेन्जार लेभेलाव थांखाबाय दैया डेन्जार लेभेलाव बोहैगासिनो दं नोंथांमोना माबायदि गोख्रों माबा मोनसे बाथ्रा बुंगोन जेनेबा दा मोनायाव न'आवनो थानो ना मोनायाव दा गावबागावसो बे जागोन ना थानांगौ जोङो दा फैनानै अफिसनि JE जुनियर इन्जिनियारनो जोङो खबरखौ हरबाय दा जुनियर इन्जिनियारा डिभिसनाव माबाखौ हरसिगोन आरोखि रिपर्टखौ आरो जोंनि साब डिभिसनाव थांखाबाय साब डिभिसननिफ्राय दा डिभिसनाव थांगोन डिभिसननिफ्राय फैगोन दा বানপানী কয়টা পৰা হৈছে আজি বানপানী পুৱা 8টাৰ পৰা আৰম্ভ হৈছে কিন্তু বানপানী আগত ইমান হোৱা নাছিলে অলপ অলপ লাহে লাহেকৈ এতিয়া বহুত বাঢ়ি গৈছে কিন্তু এতিয়ালৈকে আমাৰ ইয়াত বানপানী হৈছে এতিয়ালৈকে কোনো প্ৰশাসনৰ মানুহে ইয়াত আহি পোৱা নাই আমি MLAকো ফোন কৰিছিলোঁ কিন্তু সি ব্যস্ত বুলি কৈছে আহিব নোৱাৰে তথাপি আমি এইটোৱে অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ প্ৰশাসনৰ মানুহক যাতে আমাক যেহেতু আমাৰ চিমলাবাৰী গাঁৱত বানপানী হৈছে যেহেতু যদি চৰকাৰৰ ফালৰ পৰা কিবা যদি সাহায্য পায় তেনে ভালেই আছিলে যেহেতু আমিও জনসাধাৰণ আমিহে কিবা প্ৰতিনিধিবিলাক আমিহে ভোট দি সিহঁতক জিকাই দিওঁ কিন্তু সিহঁতে যদি আমাৰ দুখৰ বিপদৰ সময়ত যদি সিহঁতে আমাক নাচায় তেনেহ'লে কেনেকৈ হ'ব আমি পিছত নেক্সট বাৰত আমি সিহঁতক কেনেকৈ বিশ্বাস কৰি ভোট দিব পাৰিম কিমান পৰিয়াল আছে ইয়াত মোটামুটি 30 মান পৰিয়াল আছে হয় সকলোৱে জলমগ্ন হৈছে মানে সকলো মানুহৰ ঘৰতে কিবা পানীটো সোমাই গৈছে কিন্তু এইটো ভূটানৰ পৰা আহিছে জলটো এই নদীটোৰ নাম হৈছে সংকোচ নদী মাথাউৰি আছে না নাই মথাউৰিটো আগতে বান্ধিছিলে কিন্তু এইটোতো ভাঙি ঘোঁৰাখনৰ পৰা সকলোখিনি ভাঙি লৈ গ'ল কিন্তু অলপ আগতে এমাৰ্জেঞ্চি প্ৰটেকশ্যনৰ কাৰণে কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিছিল কিন্তু এই এমাৰ্জেঞ্চি প্ৰটেকশ্যন এইটো চিমেণ্টৰ খুঁটিহে দিছিলে এইটো চিমেণ্টৰ খুঁটি দিলে এই নদীটো থাকিব নেকি সেইকাৰণে এইটো ভাঙি লৈ গ'ল